रायजोफोरा आखाइ खबनो खम जानायखाय गोसो खबनांगौ ज'नो आखाइ दैखांना खबजोबनांगौ गुवाहाटी सारिया नोंसोरनो माया गय बेबार गुवाहाटी सारिया गुवाहाटी सारिया नोंसोरनो माया फाटे बेबार ओमफ्राय रायजोफोरा आखाइखौ दैखांनानै खनसे आखाइ खबनांगौ आखाइखौ दैखांनानै नांगासिगौमोन आं मेथाइनि गेजेरजोंनो साबायखर बावनो नागिरदों आदा सप्तषि मोसाहारि प्लिज थेंक इउ सो माच थेंक इउ Thank you so much, thank you. दा बिथांनि खावलायनायाव दिनै फैदों आरो लोगोसे रायदाव आदा बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों मोसादों मोसाया जय बैसागु बोथोरनि जय बैसागु बोथोरनि गुवाहाटी सारिया नोंसोरनो माया गय बेबार गुवाहाटी सारिया नोंसोरनो माया गय बेबार गुवाहाटी सारिया Dengan konsep balu sebenarnya ki goni ki balu jo Guwahatí saria nusana maya goi bepare Guwahatí saria nusana maya goi bepare Guwahatí saria nusana maya Take